खुलुमबाय जोंनि गेजेराव मोनसे गोजोनथाव आरो गोग्गाथाव रादाब सौफैदों। बे गोजोनथाव आरो गोग्गाथाव रादाबनि सायावनो आङो सुंद' भिडिअ नोंथांमोननो लाबोदों। दे बिदिब्ला नोंथांमोना अन्नानै दान्दिसे सम बहननानै खोनासंदोलाय। जोंनि बर'नि परम्परा दोरोङारि माखासे बाहायथाय मुवा बियो जोंनि गेजेराव दा मोनसे गोदान आरो रादाब लानानै फैबावबाय। बेनो जाहैबाय GI टेग रेजिस्टार जानाय। GI टेग रेजिस्टार जानाय बियो नैथि खोलोबनि थाखाय जोंनि गेजेराव गोजोनथाव रादाब सौफैदों। बे मा दङ? बेनो जाबाय आर'नाइ, अनला ओंख्रि, नाफाम, नारजि ओंख्रि, गोखा गोखै, माइब्रानि फिनाय जौ बिदै, जौ गिसि आरो जौ गोरान। दा बिनि गासैखौबो आङो जा मिथिगौ फोरमायनो सानदों एबा खेंफोरथि होनो सानदों। माबोरै बानायो, बबाव बाहायनाय जायो। ओरैबानि बबेबा गोरोन्थि थालांनो हागौ, आं बेखौ निमाहा बिग्रोखाबाय। बर'आबो राजा दंमोन, रानि दंमोन, रायजो दंमोन आरो रायजो सेलायनाय बै समाव राजाजों राजा गाग्लोबलायनाय दावहा जायोमोन। दा बिदिनो दावहा जानोसैब्ला हराव रानिया खुन्दुं थुननानै खुन्दुं सोंनानै आर'नाइखौ हरनि गेजेरावनो दाखांनानै दावहायाव थांनायाव राजानो गानहो हरोब्ला देरहाबोथारोमोननो। आरो गानहो हरनो हायाब्ला, दास्लाबनो हायाब्ला, सोराङोब्ला जेननानै फैयोमोननो। बे आंनि बाथ्रा नङा, लेखायाव लिरलांनाय आरो जोंनि देरसिन गोरों गोराफोर बेखौ फोरमायनाय। बेनो जाबाय बर'नि आंगो सिनायथि देरहासार फालि आर'नाइ। जों बेखौ बयबो लानांगोन, जों बेखौ बयबो बाहायनांगोन। बर' आइजोफ्रा दानो सोलोंनांगोन। मालाय दानाय, मालाय बानायनायखौ जोङो लानायनिफ्राय जों गोजानाव थानांगोन। दानिया आं लाबोगोन अनला ओंख्रि। गोदो गोदाय धोरोमा मोनसेल'मोन, बाथौ धोरोम। दाउसा हाथारग्रा एबा गुदि बाथौल'मोन। गोदोनि हाबाया बे बाथौ धोरोमजोंनो जाजोबोमोन। बे हाबाखौ मा होनना बुङो? अनला गुफुर खुरनाय हाथासुनि हाबा। हाथासुनि हाबा। बे हाथासुनि हाबायाव अनला नङाबा जायामोन। हिन्जाव गोदाना अन देगोन, अनला संगोन। अनलायाव खारै होआ, हालदै होआ, मा होनना बुङो, बानलु होआ, संख्रि होआ। बेबायदि अनला गुफुर सङोमोन। बिनिफ्राय हाबा जाबाय। हाबा जानाय जोबनाय लोगो लोगो हौवा गोदान हिन्जाव गोदाना ओंखाम खुरनानै अनला गुफुरजों जाहोजेनोमोन। बे गिदिर ओंथि दङ। बेखायनो जोंनि बर'नि गेजेराव गोबां मोजां मोजां ओंख्रिफोर दङ। अब्लाबो बे अनला ओंख्रिखौ बर'नि गुबै ओंख्रि होननानै जों साननानै लाबोदों। दा बे अनला ओंख्रिया दिनै GI टेगआव रेजिस्टार जाबाय। बिनि उनाव आं लाबोगोन नारजि ओंख्रि। नारजि ओंख्रिखौ मिथियै रावबो गैया। अब्लाबो आङो आंनि मिथिनायखौ फोरमायनो सानबाय। फाथो बिलाइखौ फोरानो मोजांनो ज्रिं ज्रिं। बेखौ खारैजों सङो। दालि खाथा साग्लियो, नङाबा खादौजों एरग्लियो दोखो दोखो। नारजि दोलो होनो, नारजि ओंख्रि। अमा बेदर होयोबाथ' जोबोद गोथावखा, गाव गोजायैनो गोथाव। दा बे नारजि ओंख्रिया जानायाव गोखा मोनो आरो नायनायावथ' गाज्रिथार, गोसोम सोमखेबखे नायथावथारा, नङा होमबा, निग्र'फोर बायदि। अब्लाबो जों बे बर'आ बेखौ जाबोजेननायनिफ्राय गोथाव मोनदों, गुन दं होननानै जों बेखौ दाबो गाराखै।
बजबनानै लादों। बे नारजि ओंख्रिखौ दा जोङो जि आइ टेकआव रेजिस्टार मोनबाय। दंबावो जोंनि बर'नि गेजेराव गोबां हटेल दंसै। बे बर'फोरनि हटेलाव अनला ओंख्रि आरो नारजि ओंख्रिया कम्पालसारि मोनो। बयबो जाफैयो, गुबुन गुबुन हारियाबो जानो रोंबाय, जानो सोलोंबाय। दा आं लाबोगोन नाफाम। नाफामखौ बोरै बोरै जायो, माखौ नाफाम होनो? जायखिजाया ना, मावा जानो हागौ, फिथिख्रि जानो हागौ, नास्राय जानो हागौ, थुरिबो जानो हागौ, लगाय मोनदेरबो जानो हागौ। गोरान ज्रिं ज्रिं फोरानबाय। बेखौ थास' बिफांखौ निलिगारो। सोरबाया थास' बिसंजों, सोरबाया खुमब्राजों नाखौ लगायनानै उवालाव देग्लियो दोखो दोखोनो। बिनि उनाव गोदो गोदाय औवा हासुङावसो थोन थोन सोयोमोन। दानिया औवा हासुङाव सोनायाबो खम जाबाय, जोबोर खम जाबाय। दाना बयामाव सोयो आरो सोरबाया थाव गुबैनि पेकेटावबो सोनानै बानायो। जेजोंखि बानाया एबा जेरावखि सोआ बे नाफामनि महराव फैखागोन। नाथाय बेखौ मोजां साबधान, बार हाबनो हायि बायदि खालामाबा बियो गाज्रि जागोन। हयथ' मुसिगोन, हयथ' बाव गाज्रि एम्फौ एनला थाम्फै दैनो हागौ। बेखायनो बेखौ मोजाङै साबधानै मुथेनानै दोननाय जायो। बेखौ दाननै दानथामनि उनाव जायोबा जोबोद मोजां मुजियो, थारमाने सेवग्लेबजोबो। बे सेवग्लेबजोबनायखौ मुजिनाय होननानै बुङो। बेखौ जायोब्ला जों गोथाव मोनो, गोजोननाय मोनो। दा बेखौ मारै जायो? सारायाव एवो। बेखौ सोरबाया थावजों एवो, सोरबाया खारैजों एवो। संख्रि बानलु हालदै मस्ला बेखौथ' होखागोन। दा बेखौ सोरबाया सावनाय होनो, नाफाम सावनाय होनो। बे बिराद गिदिर गोरोन्थि। सावनाया बनजों एबा साथायथिजों थुनानै अराव होनायखौसो सावनाय होनो। सारायाव होनायखौ एवनाय होनो। दा बेखौ जों सारायाव एवो, बाथोन लोथौ बानायनानै जायो। जौजोंबो जायो, ओंखामजोंबो जायो, सोलायो। सोरबाया बेखौ बिदै फुदुङो, नाया दंखायो नालाय बिदै फुदुङो। जोबोद गोथाव जायो ओंखामजों जानो। आंथ' ओंखाम गुदुङा गब सोबाय, बेखौ बिदैखौ जु लोंबाय। ओरैबायदि नाफाम जायो आङो, ओरैबायदि गोथाव मोनो, ओरैबायदि मोजां मोनो। आं बोसोरफ्रोमबो नाफाम जायो। न'आव गैथ्राबाबो गामियाव बानायग्रा दङ, बिसोरनाव बायनानै आङो नाफामखौ जायो। जोबोद मोजां मोनो आङो। दा मोनसे बाथ्रा जाहैबाय, नाफामा गुबुन गुबुन बायदि गावहाबो मोनसे सेन दं, बेहाबो मोदोमनाय दङ। दा बे सेनखौ सोरबा सोरबा जोंनि बर'नि गेजेरावनो मोनामनाय होनो। नाथाय बेखौ आं बुंगोन गोरोन्थि। नाफामा मोनामा। मानो होननानै बुङोबा मोनामनाय जिनिसखौनो जों जाफेरखाया। जों माखौ जायो? मोदोमनायखौसो जायो, नङा होमबा? दा नाफामनि सेनखौ जोङो मोनामनाय होनोबा गोरोन्थि जागोन। मोदोमनाय। आंथ' मोदोमनायसो होनो। गाव गावबागाव सेन थायो नालाय। दुन्दिया गोरलै होबाथ' खोथा गैबावलासो। जोबोद मोजां। दा जोंनि लाइमोन आइजोफ्रा सोर साबसे अनला ओंख्रि संनो रोङो? सोर साबसेया नाफाम देनो रोङो? सोर साबसेया नारजि ओंख्रि संनो रोङो? सान्थाव बाथ्रा गैया, गोरों गैया। बेखायनो लाइमोन आइजोफ्रा बिमाजों सोलों बैफोरखौ आं खावलायदों। बिनि उनाव गोखा गोखैया मा दं आं बुंजोबनो हानाय नङा। आरो बेखौ बबे समाव जायो? बैसाग दाननि सानसे सिगां संक्रान्ति, ओइदिनखालि गोखा गोखै जोङो बुथुमनानै जगार खालामनानै संनानै जायो। मानो? गोजाम बोसोरखौ जोङो गोखा गोखै मैगंजों जानानै बिदाय होयो। जेरै गोथैफोर गारहैयोब्ला जोङो नारजि अरगारो, नङा होमबा? थिग बिदिनो गोजाम बोसोरखौबो गोखा गोखै मैगं खांनानै
संनानै जोङो संक्रान्ति खालि गोजाम बोसोराव जानानै बिदाय होयो। बेयाव गोबां रोखोमनि मैगं थायो, गोखा गोखै फादुब मा होनना बुङो बायदि रोखोम मैगंजों बियो खांजानाय, बेखौनो गोखा गोखै होनो। बेबो जि आइ टेग रेजिस्टार जाबाय। दा आं लाबोगोन माइब्रानि जौ बिदै फिनाय। दा बेयो जाहैबाय, जों बेखौ माइब्राखौ जों बयबो मिथियो, ओंखामबो जायो जोङो माइब्राखौ, नङा होमबा? आरो बेखौ जौबो सङो। बेखौ माइब्राखौ ओंखाम बायदिनो संबाय, माइखौ सरि माइब्रा माइरंखौ ओंखाम बायदिनो सङो, बिनिफ्राय प्लास्टिक एबा जुमाय दालाव एरननानै गुसु खालामबाय, बेखौ थोनाय बायदि एमाव लगायबाय। गुसु जाथारोब्ला मालदां एबा बाल्थिं गिदिर एबा मा होनना बुङो थौफ्राव बेखौ सोनानै दोनो। जोबोद मोजां, बेखौ खाथेनानै दोनबाय गोबावनो, हारसिंनो सेवनानै बिदै ओंखारबाय थायो। बोसोरसे बोसोरनै गाहाम, बोसोरथाम गाहाम बेबायदिनो दोनो सोरबा सोरबा। आंनावबो थायो, बैसागुआव आङो थाइनै संबाय थायो, नै संनोसैलाय 6 दाननि आंनाव माइब्रा बिदै थाबाय थायो बोसोरै बैसागुआव, बयबो एसे सोलोंलांथों होननानै। नै बावला संनोसैलाय। दा बियो माइब्राया बिदि आवलायबाय थाजाया, दोनोबा दलद दोननांगौ। जेला दांनोसै होनबा दांदो, बेसे गोबाव जाखो। जेसेबां गोबाव दोनगोन इसिबां बियो गोदै गोथाव जागोन। जेसेबां गोबाव दोनगोन बिनि महरा, खालारा जोबोद मोजां समायना गोमो मोदु हालदै होनाय बायदि जाखायो। गोबावसिन दोनोबा बोसोरसे बोसोरनै बारा दोनोबाथ' थाव गुबै बायदि जायो, आमथा आमथा खुगायाव। बानायग्राफ्रा मिथिगोन, लोंग्राफ्रा मिथिगोन, बिदि आरोखि। दा बेफोरखौ जोंनि लाइमोन बर' सिख्लाफ्रा संनो रोङा, लोंनोसो रोंगौ दा नोंसोरो। दा माइब्रानि गुन, माइब्राया लोंनाय समाव एबा माइब्रा बिदैखौ लोंनाय समाव जेबो मोननाय नङा। गोदै गोथाव मस मस मोनबाय थागोन, लोंबाय थाथावथाव जुइसफोर बायदि। लोंग्राया सानगोन, लोंफेरि मानसिफ्रा माथो जेबो गैयाब्रा, है बेनो फेयोलै, बबावबा लोंबाय थागोन। खिन्थु बिनि एक्सना माबासो, लासैसो जालाङो, लासैसो निसा लाङो, लासैसो फेलाङो। स्ल' पयजन बायदि मोथो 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 मोनलांगोन, रोमै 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 मेसेब्रुं उन्दुनो ओंखारगोन। बेबायदि जालाङो आरोखि, लासैसो आन्दाज मोनो। सोरबाया बुंबावो मोदोमाव बार नाङोबा फेनाया थाब जायो होननानै। आं बेखौ खिन्थु आन्दाज लाफेराखै। बे माइब्रानि गुन एबा माइब्रा बिदै फिनायनि गुन। दाना जौ गिसि, बेखौ माबोरै बानायो एबा माखौ होनो, बबाव बाहायोमोन? जौ गिसियाबो एखे रोखोमनि, संनाय बानायनाय दोननायफ्रा एखे रोखोमनि। गोदो हाबायाव जौ गिसिसो लोङोमोन, मानिबा सावरि बादालि जौ गिसिसो लोङोमोन, न'आव मानिबा खर्म जौ गिसिसो लोङोमोन। दोननाय जौखौ बिदै फसरनानै बयबो लोंहोयोमोन। नङाबा बै मालदाङाव दै सोदेरनानै जौआ एरनाय बायदि जान्था सोनानै लावथायजों मलहायनानै बेखौ सिरनानै दुमसौआव दोनोमोन। दुमसौनिफ्राय रायजोफोरनो रानै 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 होनानै लोङोमोन। बेखौ जौ सिरनाय, जौ गिसि होननानै बुङो बेखौबो। दा बिदिखौ लोंला, उदै दुयैसो होनो। जौ बिदैखौबो लोंला, जौ सिरनायखौबो लोंला, उदै दुयि होनो। आरो जान्था, बे जान्थायाव सोनानै जान्थाजों सेबोमोन, सेबनानै बिदै गयोमोन। बेबो जौ गिसि, बेखौबो जौ गिसि होननानै बुङो। दा बिदिखौबो लोंला रावबो। जौ सिरनायाव मा नांगौ? जान्था नांगौ, बेखौ हायखांनो लावथाय नांगौ, दोनथुमनो थाखाय दुमसु नांगौ। दा बेफोर गोमालांनो हमबाय। जान्था लावथायखौ एसे एसे नुयो, खिन्थु दुमसुआ दा नुथारला। दानि लाइमोनफोरा मा दुमसु होननानै बुंगोन? दुमसुआ जाबाय उवाल बायदिनो, जानजि गोनां, उवालनिख्रुइ फिसासिन, बिनिफ्राय एसे गोजौसिन, गोथौ, बेखौ सिदानो दोनोमोन, बेखौ दुमसु होननानै बुङो। दा बेबायदि जौ गिसिखौ बेबायदि
मा होनना बुङो सिदनानै लोङोमोन दा बे गोमालांबाय बेखौ जोङो लाबोफिननांगौ जिहेतु जि आइ टेगआव रेजिस्टार जाबाय जों बेखौ लाबोफिननो नाजानांगौ दा जौ गोराननि बाथ्रा जौ गोरानखौथ' बुङाबाबो जागोन सानबाय बेखौ बयबो मिथिखायो लोङिफ्राबो मिथियो संनाय नियमा बै आं दहाय बुंनाय बायदियानो मावनाय बेखौथ' नुजोबखाबाय हा बेखौ बिल्डिं लुदों होनलायलायो मानसिफ्रा 10 ताला बिल्डिं लुदों 10 ताला बिल्डिंनि बिदि होनलायलायो नङा होमबा जौ गोरानखौ बेखौ आङो खेंफोरथि होनो सानला कर्म खेत्रफ्राव हाबा आथिमंगल भान्द्रा मानिबा कर्म खेत्र रायजोनि बायदि रोखोमफ्राव बैफोरबायदि जौ गिसिखौ बाहायला खालि गोरान गोजा बियार बेखौल' बाहायनाय नुसै माखासे जिनिसा थालांगासिनो दङ जोंनि बैफोर दोरोङारि मुवा बाहायथायफ्रा गोमालांनो हमदों दा जोङो जि आइ टेगआव रेजिस्टार मोनबाय जोंहा खाफाल दङ बेखायनो बैफोरखौ जों बावनो नाङा जों लाबोनांगौ जि आइ टेगआव जोंहा रेजिस्टार मोनबायलै होननानै जों थाबाय थाबा जानाय नङा जों बाहायनांगोन बे जिनिसखौ लाइमोनफोरनो जों देखायनांगोन दोनलांबाय थानांगोन जोङो जि नैथि खलबाव फोसावजानाय बेखौ बर'आनो सोरजिजेनदों बर'आनो बाहायजेनदों बर'आनो दिन्थिजेनदों बर'आनो फोसावजेनदों आरो बर'आनो गावसिनि आंगो बाहायथाय मुवा बेसाद होननानै बजबना लाबोदों होनना दिनै जि आइ टेगआव रेजिस्टार खालामबाय जों जोबोद गोजोनो आरो बरायनानै लादों आरो बेफोर खामानिखौ जाय बिथांमोना मावदों बिथांमोननिसिम गोसो गोरबोजों रोजा रोजा साबायखर बावबाय आरो दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों।